दुस्थ' नै रकिया ओरैबायदि दुस्थ' ओरैबायदि दुस्थ' नुबाय माबायदि खिथु थाङो गिनानै गेटखौ खेवनानै आंनि आरोबाव दिनैनि मोनसे गोदान भिडिअ दायो नै बेलासि जाबाय बिनिखायनो आं बाजाराव फैदों आरोना स' आं दायो बाजाराव थांगासिनो दङ आं अफिसनिफ्राय सफैनायानो बावाखैमोन अब्लाबो माने आब'आ लेंनायखाय आं ओंखारबाय आरोना सैमा गैया दा जायखिया सैमा गैया बा सैमाल' थानो नाङा दे थाथ'दो अरजाला आं लायनोसै नागिरनानै अमा खिथु थोलै सोला लकेसन नै बे ना बै मोनसेया बार खोलो भिडिअ खालामदां दरजाखौ बिथिं खालामगोन ना माने ओरैजाय खेबनोसै औ पदु मोनजाबाय मेथाइया मोनजाबाय आं लाबोनाया हो पदु बाब मैगङा मालाय होद सालालै गोलैनो माबाया बेगरा नस्थ'सो जालांलायसैलै देखो मैगं गायदोंलै मैगं जानो Puru, apa puru? 1, 2, 3. Agaknya bidik खालामबा जाम्पिं खालामलायोमोन। Amar bubu smile.